बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 20 अक्ट'बर अदेबानि बुधबार दिनैनि सानखालि अदालगुरियाव बारग' NDFB सोद्रोमाफोरा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। मख'नो नांगोनदि दिनै अदालगुरि दुर्गा फुजा मण्डपनि लांगोनायाव बारग' NDFB सोद्रोमाफोरा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मुसुखा सावनानै गबिन्द चन्द्र बसुमतारी गो बेक एबा मुर्दाबाद, बिटिआर सरकार हाय हाय बायदि स्लगानजों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो बारग' NDFB सोद्रोमाफोरा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ MLA मासिनिफ्राय बोख्लायनांगौ होननानैबो गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। रायखांनो नांगोनदि थांनाय बावैसो सान सिगां बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा एबा MLA गबिन्द चन्द्र बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सोंथि सोंनायाव फिननाय महरै होदोंमोन दि NDFBफोरा 4 लाख रांनि थाखायसो संग्राम खालामदों। जुदि 4 लाख रांनि थाखाय संग्राम खालामाखैब्ला मानि थाखायथो खालामदों होननानै उल्थायै सोंथि सोंफिननायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ लानानैनो एबा 4 लाख रां होनायनि उनाव बारग' NDFBफोरखौ मोजां आखु दिन्थियाखै आरो गोजोनथावै राव बुङैनि थाखाय बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ दिनै अदालगुरिनि बारग' NDFB सोद्रोमाफोरा खालामो। गुबुन फारसेथिं दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावआव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सायाव बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसेनो बिथाङा बारग' NDFBफोरनि मोननांगौ मोनथाय आरो मोननांगौ रांनि सायावबो बिबुंथि लाखियो। गुबुन फारसेथिं बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां NDFBफोरा 4 लाख रांनि थाखायसो संग्राम खालामदों होननानै बुंनाय बाथ्रानि सायावबो खेंफोरथि महरै होयो। बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला बारग' NDFBफोरा 4 लाख रांनि थाखाय 34 बोसोर सोमावसाराखै। नाथाय जायफोर बारग' NDFBफोरा सरकारनि हाबा मावनायखौ दासिमबो थोजासे मोनाखै आरो समाज बिजोंनि गेजेरजों गले गले बुंसोलायबोबाय थादों बिसोरसो 4 लाख रांनि गोबां रां लुबैदोंमोन आरो मोनथायखौ लुबैयाखैमोन। बिनिखायनो मोननाय मोनैनि बाथ्राखौ समाज बिजोंनि गेजेरजों बानसावलाबाय थादों होननानैबो बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं बिथाङा मोनथिहोबावनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव थाबैनो बारग' NDFBनि सोद्रोमाफोर लोगोसेनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मिलिटारि बायदियाव थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो बिथाङा फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दिनै भबानिपुर बियाबनि BJP दोलोनि बिजाथि बनिदर तालुकदारनि जानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि आरो काथिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फोसावदिं मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्म, MLA जयन्त मल्ल बरुवा आरो गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो दि भबानिपुर बियाबाव भटनि जेबो सिमा थानाय नङा, बेवहाय गलकिपार गैया। मानोना भबानिपुर बियाबाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलो, AIUDF आरो कंग्रेस दोलोआनो BJP दोलोखौ हेफाजाब होगोन। बिनिखायनो भबानिपुर बियाबाव BJP दोलोनि बिजाथियानो गोरलैयै देरहासारनाया रोखा होननानै बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा गुबुन फारसेथिं बुंबावो दि आसामाव मोनसे समाव आसामखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा खौसे जानांगोन। असमिया, बर', राभा आरो सा जनजातिजों जुदि गासैबो खौसे जाया अब्ला 10 बोसोरनि उनाव आसामाव रावबो थानाय नङा होननानै बिथाङा बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै 52 नं तामुलपुर बियाबनि बारग' MLA बिथां इमानुएल मोसाहारिया फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव 52 नं तामुलपुर बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो नमिनेशन बिलाइ गथायनायखौ थांनाय बावैसो सान सिगांनो बोखांना लाफिनदोंमोन। बिनि उनाव दायो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बिथां इमानुएल मोसाहारिया गावनि बिजाथिलाइखौ बोखांना लाखांनायनि उनाव UPPL दोलोनिफ्राय सायख'जानाय बिजाथि जलेन दैमारिखौ फैगौ उफ्रा बिसायख'थियाव मदद होसिगोन होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि दिनै फुंबिलि समावनो तामुलपुर बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारिजों लोगोसे UPPL दोलोनि बिजाथि जलेन दैमारिजों माखासे खोथा सावरायलायनाय जादों होननानै मिथिनो हानाय जादों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों इमानुएल मोसाहारिया BJP दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिनि बिथोन बायदियै उफ्रा बिसायख'थियाव लोगो हान्जानि बिजाथि महरै सायख'जानाय UPPL दोलोनि बिजाथि जलेन दैमारि बिथांनो हेफाजाब होगोन होननानै खोथा होनानै फैयो आरो UPPL दोलोआबो इमानुएल मोसाहारिखौ मदद होफैनायनि थाखाय हाजासे गोजोननाय बावहरो।
दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव गासै मोनबा बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिया खुंजागोन। बेनिनो 28 नं गसाइगाव, 41 नं भबानिपुर, 58 नं तामुलपुर, 101 मरियानि, 107 नं रौता बिधानसभा बियाब। मोनथिनो मोननायाव बे मोनबा बिधानसभा बियाबाव गासै 7,92,452 साया भट होनो मोनगोन। बिनिनो 4,03,374 सा भटारफोरा हौवासा आरो 3,93,078 सा भटारफोरा हिनजावफोर जागोन। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।